खोब सम्भब बबेबा दरसे गामियाव न'खरब्रै न'खरबा सयगिरि एबा गिदिरथार गामि दंबाथाय 10-12 गिरिल'सो रायजो राजा नोंथांमोन बिपिएफआ बाखिनि बिलाय गासैबो इउपिपिएल जाजोब्बाय मानोना 80% बर'फ्रानो दिनैनि दिनाव परिबर्तननि खोथाखौ सिन्ता खालामदों सोलायनांगौनि खोथाखौ सिन्ता खालामदों बिपिएफआ जोंखौ बरायो बेबायदि लामा लामा जुदि फ्लेग नुदोंबाथाय जोंनिया इउपिपिएलनि मिटिंआ खाथियावनोसो होननानै जोङो इंगित होयो आरो बिसोरो आरो बे गामियावलायनो 8-9 गिरिसो बिपिएफ दंबावो जाहैबाय दा बिथांमोना फैलाखौ नायनो फैबा बिपिएफआव टिकेट दाननांगौनो 500 थाखानि तारमाने नैबे मिटिंआव जाय बे 9 गिरिनि गेजेराव फैगोन बिथांमोना 500 थाखा फाइन होनांगौ जाहैबाय बेबायदिसो खोनादों नंगौना नङाथाय दा जियानो जा रायजो राजा नोंथांमोन दा नोंथांमोना इसिबां बुरजा जमा जाफैनो हादों दा गोबाङा बुङो बिपिएफनि मानसिफ्रा इउपिपिएलनि मिटिंआव फैबा फैलाखौ नायनो फैले होननानै ओंखायनो दाना आंखौ लेंहरनो नागिरला बे इउपिपिएलनि मिटिंआव फैलाखौ लेंहरनानै बदनाम जायो जोंहा मानसि जाबाबो मा फैलाखौ नायनो फैदों होननानै बुङोब्ला जाबाय आरोखि दा बेखायनो आं ओरैसो होनना बुंनो लुबैदों दा बेवहाय जायफ्रा फैलाखौ नायनो होननानै फैदोंमोन फैलाखौथ' नुबाय नालाय बे फैलाखौल' नायनो होनना फैनायफ्रा थांनो हासिगौ आरोखि थांदो फैलाखौल' नायनो फैनायफ्रा थाङाखै नामा थाव सानैसो थांदो जोङो बेवहाय दा इउपिपिएलनि गोजासो रायज्लायनो नागिरदों नामा रायजोखौ दा बेखायनो बेवहाय थानायफ्रा गासिबो इउपिपिएल एबा नोंथांमोननि बिजाथिखौनो मोजां मोनना दङब्लाथाय खेबसे गोबारै आखाइ खबनानै होनांगौ गासिबो खबदोंना बै उनथारनिया खबाखैलै बारा खब्बाय एसे बिपिएलबा खबो खोमालै दिनैनिफ्राय इउपिपिएल जासिगोन बिसोरबो दा जियानो जा रायजो राजा नोंथांमोन दा बे फैलाखौ हिनजावफ्रा बांसिन नायनो नागिरदों दानिया फैलाखौ नुफेराखैहाय मबाइलावसो नुदों मोगथाङाव नायथारनांगोन होननानै बांसिन फैयोनो फैलाखौ नायनो फैनायावनो नोंथांमोना आरो बनास पइन्ट मोनदेरदोंलै मोनसे खैजा नाहरबा नुगोन आरोखि नंगौना खेबसे आखाइ खबना होदो बिथांनि थाखायबो दा बैनो हिनजावफ्रा फैलाखौ नायनो होननानै फैदों दाथ' एसे खाथिद्रायनिफ्राय नायबाथाय हाथाय हारावआव फैयो गोजानद्रायनिफ्राय नाहरबाबो हाथायखौल' जों खालामनाय नुयो बै एसे गेजेरनिफ्राय नायग्राफ्रा ओंखायनो बुङो आयो फैलायालाय माथो मोगथांनिफ्राय हिनजावथारसै होननानै ओंखायनो आं सानलाय लाङोसो एसे हेन्डसामबालाय मानो दाबो हिनजाव मोनाखैब्रा आंलाय नोंथांमोनासो माबायदि नुदों दासान्दि बिराद लोमजानानै गिदिंनानै साइसआ बिराद गाज्रि जानानै दंलै नङाबा बिराद स्टाइल नुथारोमोन एकदम साइसखौनो नुथारला जाना दं दा जायखिजाया गोबां जायगायाव गिदिंबाय बे इलेक्सननि समाव गोबां जायगायावनो माबा दारि खेबजां खेबजां खुगाया जुमाय मोनामनायफ्रासो आर'नाइ फालि सुयो नोंथांमोननि जायगायाव सासे सिख्ला मानसिजों सोजानो मोना बिराद गोजोननाय मोनबाय आङो बिराद गोजोननाय मोनदों दा जियानो जा रायजो राजा नोंथांमोन दा जोंहा आदा बुदां बल'बाबो बेबायदिनो गिदिंबाय दङ लाबोफायाखै आङो लाबोफायैनि खारनखौ दा बुंसिगोन दा बेबायदिनो जोंनि माखासे हारिमुनि मानसिफ्राबो दिनै राजखान्थियाव बाहागो लानानै गिदिंबाय थानायखौ निस्सय नोंथांमोना नुदों आंबो दिनै नोंथांमोननि खाथियाव सिगां समाव सासे एक्टर हिसाबैसो फैदोंमोन
आरो जेब्लानो नोंथांमोनजों लोगो मोनलायदोंमोन नोंथांमोना आंनिफ्राय सावलुन बावलुन मालाबा मालाबा होसि जाथाव दायलगबो खोनादोंमोन दिनै खिन्थु नोंथांमोनजों आङो एक्टर महरै फैयाखै राजखान्थिनि सासे बिबानगिरि महरैसो फैदों राजखान्थिनिसो खोथा नोंथांमोनजों रायलायनो होननानै फैदों दा बेबायदिनो जोंनि हारिमुनि माखासे मानसिफ्राबो दिनै नैबे 2020 मायथाइनि जा बिटिसिनि बिसायख'थि बेवहाय लोब्बा जानानै खामानि मावनायखौ नुनो मोनदों जायफ्रा मोजां खोथाखौ सिन्था खालामनो हादों जाय आर्टिस्टफ्रा मोजां खोथा सिन्था खालामदों दिनै बिथांमोना परिबर्तननि थाखाय सोलायनांगौनि थाखाय खामानि मावबाय थानायखौ नोंथांमोना नुनो मोनदों जों बयबो नुदों मानोना दिनै जों हारिमुनि मानसिफ्राबो आर्टिस्टफ्राबो दाजाब दानख' खालामदों हिसाब खिथाब खालामदों बे 17 बोसोरनि गेजेरावहाय बिपिएफ सरकारा हाग्रामा दैदेननाय बे बिपिएफ सरकारा जों आर्टिस्टफोरनि थाखाय जोंनि हारिमुनि थाखाय मा मावखो मा मावदिया जोंखौ मा नेवसिबोखो बबेयाव थगायबोखो जोंबो दिनै आर्टिस्टफ्रा बिनि मोनसे हिसाब खिथाबखौ खालामदों आरो हिसाब खिथाब खालामनानै जोङो मोनसे पिक्चारखौ दिनै रोखायै नुनो मोनदों आरो बेखायनो जायफ्रा दिनै मोजां खोथा सिन्था खालामदों आर्टिस्टफ्रा जाय महरगिरिफ्रा दिनै मोजां खोथाखौ बुजिनो हादों बिथांमोनाबो दिनै परिबर्तननि थाखाय सोलायनांगौनि थाखाय खामानि मावबाय दङ आरो जाय आर्टिस्टफ्रा टेम्परारि दिनैनि दिनाव नैबे बिसायख'थिनि समाव खालि गरसे गरनै थाखा फैसानि खोथाखौ सिन्ता खालामदों बिथांमोना बिपिएफजों गिदिंनाय जों नुनो मोनदों दा खिन्थु जायफोर आर्टिस्टफ्रा मोजां सिन्ता खालामदों बिथांमोना इउपिपिएलनि जानानै खामानि मावगासिनो दं मानोना बे 17 बोसोर हिसाब खिथाब खालामनायनि उनावहाय जों नुनो मोनबाय बे 17 बोसोराव बिपिएफ सरकारा जों आर्टिस्टफोरनि गायसंनांगौनि थाखाय जों आर्टिस्टफ्रा मेथाइ रोजाबनाय मोसानाय एक्टिं खालामनायखौ प्रफेशनेल लानो हानांगौनि थाखाय जेबो खामानि मावाखिसै जायनि थाखाय जोंनि गेजेराव दिनै जोंनि बर'नि गुबै हारिमु बागुरुम्बा मोसानाय खेराइ मोसानाय बेफोर गासिबो गोमालांबाय खाम दामग्रा गैलिया सिफुं सुग्रा गैलिया बागुरुम्बा मोसाग्रा गैलिया खेराइ मोसाग्रा गैलिया दा बेखायनो जों बुंबोबाय थादोंमोन बैफोर हारिमुखौ जुदि जों लाखिनो गोनांब्ला सासे खेराइ मोसाग्रा सासे बागुरुम्बा मोसाग्रा बै सिख्लासा गथ'नो स्कलारशिप होनांगौ बिसोरनो थांना थानायनि बेबस्थाखौ खालामनांगौ जायफोर खाम दामदों सिफुं सुदों सेरजा दामदों जों बेफोर खोथाखौ बुंबोबाय थादों नाथाय बे 17 बोसोराव बिथांमोना बेफोरनि थाखाय जेबो पलिसि लायाखिसै बेबायदिनो जों सिनेमा बानायग्राफ्राबो बे 17 बोसोराव जोंनि बर' सावथुन मुलुगखौ साबसिन खालामनांगौनि थाखाय जोंनि बर' सावथुन मुलुगाव एक्टर जानाय एक्ट्रेस जानाय साफ्रोमबो आर्टिस्टफ्रा प्रफेशनेल हिसाबै लानो हानांगौनि थाखाय जोंबो खोथा बुंबोबाय थादों जों बिथांमोनखौ बुंदोंमोन जे जोंनो मिनि सिनेमा हल नांगौ बिटिसिनि मोनफ्रोमबो ओनसोलाव जुदि जोङो मिनि सिनेमा हल बानायोबा 60-70टा मिनि सिनेमा हल जोङो बानायनो हायो आरो बेबायदि जायोब्ला जों सावथुन दिहुनग्राफ्रा जों आर्टिस्टफ्रा बे सिनेमाखौनो प्रफेशनेल हिसाबै लानो हागोन आरो प्रफेशनेल हिसाबै जों आर्टिस्टफ्रा लानो हायोब्ला जोंनि बे सिनेमायाबो मोनसे समाव थाइलेण्डनि बायदि गुबुन हादोराव नायजागोन जों बेफोर खोथाखौ बुंबोबाय थादों नाथाय बे 17 बोसोराव बिथांमोना बेफोरनि जेबो खामानि मावाखिसै बिनि थाखायनो जोङो थांनाय 5 years 2015 सननिफ्राय 2020 सनसिम बिसोरलाय बे फैसाखौलाय कालचारनि फैसाखौलाय माथो खालाममारखो सिनेमा एन्ड कालचारनि फैसाखौलाय बहाथो बाहायमारखो होननानै 2015 सननिफ्राय 2020 तारमाने लास्ट 5 years को जोङो आरटीआई खालामदों रायजो राजा नोंथांमोन हारिमुनि मानसिफ्रा आरटीआई खालामनायनि उनाव जों नुनो मोनबाय जोंनियाव गोलाव लिस्ट दं आंनियाव मबाइलावनो बेफोर डाटाया दङ नायबाय जोङो सोर मा मावखो मा खालामखो बे 5 बोसोराव खालि 5 बोसोरनिखौल' नायदों जोङो गुबुन बोसोरनिखौ नायबावाखैसो बे 5 बोसोरनि गेजेरावनो जों नुबाय इएमनि पिए जाय सिनेमा एन्ड कालचार डिपार्टमेन्टनि इएमनि पिए
बिथाङा गावनि हिन्जावनि नामाव बे 5 बोसोराव सिनेमा दिहुननायनि नामाव 4 लाख 5 लाख 4 लाख 5 लाख खनब्रै दिहुननानै फैसा लांबाय बे जोंनि थाखाय आर्टिस्टफोरनि थाखाय जोबोद लासिंसिं आरो दुखुनांथाव बिनि उनाव नायबावबाय जोङो गोलाव लिस्टखौ जायफ्रा सिनेमा बानायनायनि नामाव फैसा मोनबाय 5 लाख 6 लाख 7 लाख 8 लाख थाखा बिसोरखौ जों रावखौबो सिनायनो हाया रावबो सिनेमा बानायग्राबो नङा रावबो आर्टिस्टबो नङा सोरबा थिकादार सोरबा बिपिएफनि लिडारनि फिसाला सोरबा बिटिएमनि लिडारनि बाय बाहागि सोरबा पिएनि बाय बाहागि बेबायदि बिनि उनावहाय 5,000 10,000 15,000 आइडिएस होयो मेथाइ रोजाबग्रा मोसाग्राफोरनो दा बिनि लिस्टखौबो नायबाय जोङो बेवहाय रावबो मेथाइ रोजाबग्रा गैया रावबो मोसाग्रा गैया रावबो आर्टिस्ट गैया 100 जननि गेजेराव दंथारोबा 3 4 दङ बाखि गासैबो बिपिएफनि नेता पार्टी नेताफोरनि बाय बाहागि बा बिपिएफनि वर्कारफ्रा बे 5,000 10,000 खौबो आर्टिस्टनि नाम लानानै दिहुननानै जाजोबदों रायजो राजा नोंथांमोन दा बेखायनो जोङो बुंदों जायफोर आर्टिस्टफ्रा मोजां खोथा सिन्था खालामनो हादों जोंनो परिबर्तन नांसिगौ जोंनो सोलायनाय नांसिगौ जाय सोलायनायनि गेजेरजों जोंनि बर' हारिमुखौ आरो बिटिसिआव थानाय गुबुन गुबुन हारिनि हारिफ्रा जाहाथे गावबा गावनि हारिमुखौ कालचारखौ हमथानानै लाखिनो हायो आरो साफ्रोमबो आर्टिस्टफ्रा जाहाथे मोसानानै मेथाइ खननानै एक्टिं खालामनानै थांना थानायनि राहाखौ दिहुनना लानो हायो बिनि थाखाय जोंनो सोलायनांगौनि बे खोथाखौ सिन्था खालामनानै जोंनि माखासे आर्टिस्टफ्रा दिनै ओंखारबोदों रायजो राजा नोंथांमोन दा बेफोरबायदिनो आंबो ओंखारबोदों जोंबो ओंखारबोदों खारन जोङो प्रमद बर' सारजों रायलायदों जे बिपि बाबा इउपिपिएल सरकारा फैनायनि उनावहाय बे बिपिएफआ 17 बोसोराव जायखौ मावनो हायाखै हारिमुनि बिथिङाव सिनेमानि बिथिङाव जे बेखौ आङो 5 बोसोरनि गेजेरावनो माखासे डिजाइन खालामनानै माखासे कनसेप्ट लानानै खामानि मावगोन आरो 5 बोसोरनि गेजेराव 17 बोसोर बिपिएफआ जायखौ मावाखै जोङो बेखौ मावफुंनानै होगोन होननानै जोंनो खोथा होदों प्रमद बर' सारा आरो जोङो रायजो राजा आर्टिस्टफोरनो जोङो खोथा होदों दा जियानो जा रायजो राजा नोंथांमोन दिनै बिटिसिआव बेबायदिनो मोनसे परिबर्तननि सोलायनांगौनि मोनसे बारा बारबाय थादों दा आंनि बेलायाव आरो मोनसे जाहोन दंबावो बे माबायाव फैनाया राजखान्थियाव फैनाया थारमाने आंबो सासे केन्डिडेटसोमोन जोंनि कक्लाबारि 22 नं कक्लाबारि समस्ति 22 नं कक्लाबारि समस्तिनि आंबो सासे बिजाथिसोमोन जोंनिया 22 नं कक्लाबारि समस्तियाव केन्डिडेटफ्रा सोर मिथिगौना रायजोफोर बिपिएफनिया जाहैबाय धीरेन बर' नोंथांमोना बयबो मिथिखागौ खोमा ना नामखौ खोनादों नुवाखैब्लाबो बेबायदिनो जोंनिया इउपिपिएलनिया जाहैबाय मानगोनां बिथां प्रमद बर' सारानो आरोखि आं नुबाय बै समाव जेला आं इउपिपिएलआव गैथ'वामोन आङो सासे हारिमुनि हिसाबै दंमोन आरोखि बे समाव आं नुबाय माथो बिराद गिदिर गिदिर लिडार फैबायलै जोंनियावलाय सानैबो बिटिआरनि सागानगिरि सिगनेटरि सासेया प्रमद बर' सार सासेया धीरेन बर' सार दा गतिके मा मावजिखौ बुथारनानै मानसिया गोजोननाय लानो हाया दुगानो हाया मैदेरखौ बुथारोबा दुगानो हायो दा आंबो सानबाय इसे गिदिर गिदिर सानै मानसि फैदों सानैखौबो फेजेननांगौ होननानै ओंखायनो हांबादिफ्रा सोंनायाव आं बुंदोंमोन हांबादिफ्रा सोंलै बिसोरो सेंग्राफ्रा नोंथाङाथ' बिराद गिदिर गिदिर मानसि सानैनि गेजेराव केन्डिडेट होबाय देरहागोन ना नोंथाङा होनना सोंदोंमोन आंखौ आं बे समाव बुंदोंमोन आंनि आगदाखैजायथ' दङ जोंहा प्रमद बर' सार बिटिआरनि सासे सागानगिरि आखिखैजाय दङ धीरेन बर' सार बिथाङाबो बिटिआरनि सागानगिरि गेजेराव आं नाथाय हारसिं महरगिरि इलेक्शननि टाइमाव नुगोन नैबे फैला महरगिरिया बेसेबां दादागिरि होनना बुंदोंमोन बिनि उनाव बेबायदिनो नमिनेसन होखांना न'आव फैबाय साननैसो उनाव मा जाबाय जोंनि जायगानि रायजो राजाफ्रा आंजों रायलायफैबाय साफा सानै जायफ्रा साननो हनो रोंनाय मानसि आंजों रायलायफैनानै बुंबाय बिसोरो जे फैला भाई दिनैनि दिनाव जोङो खोब मोजां खोथा सिन्था खालामनो गोनां जादों जोंथ' दिनै परिबर्तनखौसो लुबैदों सोलायनायखौसो लुबैदों
सोलायनायजोंसो जों थानो नागिरदों बेखायनो नोंथाङाबो एसे मोजां खोथाखौ सिन्था खालामो नामा नोंथाङाबो एसे साननानै नायदो जोंखौ गुलुं गुजुं खालामनांला जोंखौ आलाय सिलाय बोखावनो नांला जोङो परिबर्तननि खोथाखौसो सिन्था खालामदों बेखायनो नोंथांखौबो जोंजों लोगोसे परिबर्तनाव थानो थाखाय खावलायबाय होननानै आंखौ जोंनि जायगानि साफा सानै जायफ्रा साननो हनो गोरों मानसि बिथांमोना खावलायफैदों आरोखि दा बिनि उनाव आंबो साननानै नायबाय जोंनि समष्टिनि रायजो राजाफ्रालाय माथो सिन्था खालाममारदों जोंनि समष्टिनि रायजो राजाफ्रालाय माथो सानमारदों बेखौ आंबो स्टाडि खालामनानै नायबाय साननानै नायबाय दा बिनि उनाव नुबाय दिनै जोंनि कक्राझार समष्टियाव जेसेबां इडुकेटेड मानसिफोर दं साननो हनो रोंनाय बुजिनाय मानसिफोर दं BA पास MA पास सेंग्राफोर दं मास्टार प्रफेसारफोर दं बिसोर गासैबो दिनै परिबर्तननि खोथाखौनो सानदों सोलायनांगौनि खोथाखौनो बयबो बुंदों दा बिनि उनाव आं सानबाय जोंनि कक्राझारियावल'थ' परिबर्तन जाबा जानाय नङा जोंनि कक्राझारियावल'थ' सोलायबा जानाय नङा जे बे कक्राझारनि मानसिफ्रालाय माथो सिन्था खालामदों चिरांनि मानसिफ्रालाय माथो सिन्था खालामदों उदालगुरिनि रायजो राजाफ्रालाय माथो सानदों जे बे खोथाखौबो आङो बिजिरनानै नायबावबाय सिन्था खालामनानै नायबाय स्टाडि खालामनानै नायबाय बिनि उनाव नुबाय दिनै दुलाराय BTC आवनो जाय इडुकेटेड मानसिफोर जाय मोजां खोथा खोब सम्भब बबेबा दरसे गामियाव न'खरब्रै न'खरबा सयगिरि एबा गिदिरथार गामि दंबाथाय 10-12 गिरिल'सो रायजो राजा नोंथांमोन BPPया बाखिनि दिनै गासैबो UPPL जाजोब्बाय मानोना 80% बर'फ्रानो दिनैनि दिनाव परिबर्तननि खोथाखौ सिन्था खालामदों सोलायनांगौनि खोथाखौ सिन्था खालामदों